नैबे जाहैबाय बेदर फोराननाय। हेल' लोगो नोंथांमोन बयखौबो आंनि ग्यान ब्लग्स इउटुब चेनेलाव गोसो गोथारै बरायनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांगोन। दा दिनैनि टपिक्सआनो जाहैबाय आंनि मिसेसआ थास' बिबार गोरानजों आरो बिनिफ्राय अमा बेदर गोरानजों ओंख्रि संना लादों। दा फार्स्टआवनो जाहैबाय अमा बेदरखौ फोराननानै लादों आरो बिनिफ्राय थास' बिबारखौ सिगाङावनो फोराननानै दोनखानायमोन, मानोना सिगां समावनो फोरानना दोनखानाय। बेनिफ्राय मैथाखौ जों रेडि खालामनानै लाखाबाय, सुनानै लाखाबाय। मैथा गोखै आरो बेजों लोगोसे मैथा गोजा रोखोमनि माखासे मैथा दं बे। बेनिफ्राय आरो अमा बेदरखौबो जों मोजाङै सुनानै लाबाय। दा बेनिफ्राय गिबियावनो अमा बेदरखौ जाहाथे मोजाङै एवनानै लानो होननानै रेडि खालामनाय जाबाय, एवग्रोनो नाजाबाय। दा बेहाय अमा बेदराव गिबियावनो फार्स्टआव एसेबां थावनि गोनांथि गैया, बेनिखायनो थावखौ एसेल' होनानै बेदरखौ मोजाङै एवनानै दा बेदरखौथ' एवगासिनो दं। दा बेनिफ्राय फारि फारि गासै प्रसेसआनो जालांगोन। बेदरखौ बिराद मोजां एवखानांगौ, मानोना बेदरखौ एवखायोबा उनावहाय मोजां जायो। दाना जेब्ला बेदर एवखाङो अब्ला बिनिफ्राय थास' बिबार गोरानखौ मोजाङै रुनानै लाबाय, जाहाथे मोजाङै रुइयो। बेनिफ्राय नैबे जाहैबाय रुखांनानै लानाय थास' बिबार बियो। बिनिफ्राय जेब्ला थास' बिबारखौ रुखांनानै लायो अब्ला बेखौ मोजाङै दाना थाव आरि होनानै मोजाङै एवनानै एवफिनबाय। बेनिफ्राय जों गासै प्रसेसआनो आवगायलांबाय थानोसै। दा बेहाय जों मोजाङै एवथ्रमफिनबावनानै आरोबाव मोजाङै नांगौसेबां दै होबाय। बेनिफ्राय जाहाथे मोजाङै रुइयो बेनि थाखायनो नांगौसेबां दै होबाय। नोंथांमोना जुदि बेबायदि थास' बिबार गोरान आरो अमा बेदर गोरानजों जाफेराखैबा नोंथांमोनाबो संनानै जा, अब्ला नोंथांमोना जुतिखौ मोननो हागोन। गेसाव संनायनिख्रुइ मोजां जाबाय। अगदाबाव संनाया बांसिन हिट जायो, बेनिखायनो लानाय जादों। दा बेवहाय जाहाथे थास' बिबारा मोजाङै रुइयो, दा बेनि थाखायनो खारै एसे होनाय जादों नोंथांमोन। खारै होनायनि जाहोनानो जाहैबाय जाहाथे मोजाङै रुइयो, जाहाथे मोजाङै गेब्लेयो, बेनिखायनो खारैखौ एसे होनाय जाबाय आरो। बिनि उनाव जेब्ला थास' बिबारा रुइबायना, अब्ला जों खानानै दोनखानाय रेडि खालामनानै लाखानाय मैथा गोखै, बेखौ मैथा गोखैखौ होनाय जाबाय। मानोना थास' बिबाराव जों लोगोसे मैथा होनाया जोबोद प्रयजन। मानोना मैथा होयोबा थास' बिबारनि माखासे माननाय बेफोरो जाहाथे मोजाङै थायो, बेलेन्सआव थायो। बेनिखायनो मैथा होनाया खोब प्रयजन दंथारो बाहाय थास' बिबारजों। बिनिफ्राय जेब्ला थास' बिबारा मोजाङै रुइबाय, मोजाङै गेब्लेबाय, एसे साग्लिनायबो जादों। दा बिनिफ्राय जेब्ला मोजां प्रसेसआव फैजोब्बाय, अब्ला अमा बेदरखौबो लगायफानाय जाबाय। अमा बेदरखौ लगायबाय। ओमफ्राय माखासे जायनाखि जिरा मस्लाफोर, बेफोरखौ बेदर एवनायावनो होफानाय जादों नोंथांमोन। दा नैबेहाय जाहैबाय सामब्राम गुफुर, बेनिफ्राय माखासे बानलु गोथां देनाय, बेनिफ्राय बेखौ होफानाय जादों। आरो जाखिनि जिरा मस्लाफोरमोन, बेफोरखौ बेदर एवनायावनो होफाखानाय जादोंमोन। ग्लब गोदौ होनाय जाबाय। आरो बेनिफ्राय नुबाय जे ओंख्रिया जोबोद मोजां माबायाव फैबाय, मोजां स्मेलाव फैबाय। आरो बेनिफ्राय बिनि कालाराबो बिराद मोजां जाफैबाय। थास' बिबार ओंख्रि होनोबा माबायदि बयबो नोंथांमोनहा मिथिखायो जानांगौ। बयबो गोसो जायो, जानो लुबैयो। आरो बिनि सायाव अमा बेदरजों संनाय आरो बेबोबाव। नाथाय दिनैनि बे स्पेसियेलानो जाहैबाय, बेयो थास' बिबारल' ओंख्रि नङा। बे स्पेसियेल ओंख्रियानो जाहैबाय थारमाने थास' बिबाराबो गोरान फोराननाय, बिनिफ्राय अमा बेदराबो फोराननाय। बिनिफ्राय जोबोद गोथाव जायो, नोंथांमोना जानो नाजा।